बैसागु बोथोराथ' जोंनि बर'फोरनि मोनसे मा होनना बुङो परम्परा जन्मगत मोनसे बियो जोंनि थैजोंनो जोनोम जाजोबनाय जाजेनबोनाय मोनसे बैसागु बोथोर बियो रंजानाय फोरबोआ। दा बे लेखायैनो जोंबो साहा गलबेरा गामिनि रायजो राजा बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो ज' जानानै दिनै बैसागु बोथोरखौ जोङो 1 खालारनिफ्रायनो रंजागासिनो दङ गामियाव। दा बेखायनो जोङो बयबो सारा बुहुम नाङैनो बैसागु बोथोरखौ रंजानाय फोरबो फालिदों। जिहेतु जोंबो साहा गलबेरा गामियाबो बिदिनो जोङो रंजानाय बोथोरखौ गामिनि सेंग्रा सिख्ला बयबो ज'यैनो जोङो रंजादों आरो। दिनै जे नोंथांमोना बैसागो मोसादों इयाव मा दामग्रा दामना मोसादों नोंथांमोना? जोङो खाम लादों, जोंहा सेरजा गैया, सिफुं गैया। मा होनना बुङो दामग्राया जोंनिया दा सेरजा सिफुं दामग्रा गैया। मानोना बे हारमुनियाम लादों, ओमफ्राय आरो जथा दोङो, जाबख्रिं दङ। बिदि जागोन होननानै जों बुंनो साननाया बेनो मा होनना बुङो बेवहाय बैसागो बोथोर रंजानायाव कुनु रावबो गिदिर उन्दै कुनु बिहावजो बिखुमजो माने रावबो खैनाफोरानो जा माबायानो जा माने बयबो समान आरो बेवहाय कुनु माबा गैया आरो एसे रंजानाय ज' खौसेथि रंजानो हायो आरो कुनु माबा गैया बेयाव रावबो कुनु बासिलायनाय जेबो माबा सोमोन्दोनि माबा थाया आरो बे हिसाबै जोङो बयबो ज'यैनो बेयाव बिभिन्न मानसि दङ, बिहामजो दोङो, बिहावबो दोङो जोंहा, बेनिफ्राय आरो बेवाइफोर दोङो, बयबो ज' दोङो आरो बिदा फंबायबो ज' जानानै जोङो बयबो रंजादो आरो। जिहेतु मोनसे सोंनो सानदों, आथिखालाव जों खायसे गामिफोराव नुनो मोनदों जिहेतु सोरबा हौवाया हिन्जाव जाना मोसानाय आरो देक लाना मोसानाय बेफोरबायदि बर'नि दोरोङारि दामजु बेफोरखौ बाहायालासिनो मोसानायखौ नुनो मोनो। नोंथांमोननि गामियाव बेफोरबायदि मोसानाय दङ नामा? जोंनि गामियावथ' बिदि जोङो मोसानाय नुफेराखै, दिनै बिसिनि देरबाय आरो जोङो। आगोलाव सोरबाफोर मोसादोंमोन नामा मिथिया, खिन्थु जों दिनैसिम देरबाय दासिमबो बिदि देक माने गुबुन हारिनि दोरोङारि दामजु लानानै मोसानाय जों नुफेराखै आरो। जि नुबोदों जोङो खाम सिफुं लानानैनो मोसाबोदों आरो बेखौ जोङो जोंनि गामि हिसाबै रायजो राजाफ्रा बेखौ सुबिदा होआखै आरो। दिनै नोंथांमोना जमा जि ज' मोसादों गोसोआव माबायदि गोजोननाय? गोसोआवथ' ओरैबायदि माने बेवाइफोरबाबो माने गावनि गोसो थोनाय बायदिसो मोनना लायदो आरो, बुजिबायना? आरो बिहामजोबाबो बिहावफ्रा माने गावनि सेंग्रा सिख्ला माने एसे रंजानाय बोरै मोनना लादो आरो। जेबो माबा फाराग गैया आरो बे रंजानाय बोथोराव जेबो फारागथि गैया आरो बिदि मोनदो आरो। गोसोआव बहुत गोजोननाय मोनदों। बुंनो सिमा गैया आरो बियो, राव गैया, बुंनाय राव गैया आरो बिखो गोजोननायखौ आरो रंजानाया बे आरो। दा मोनाबाला बांसिन आरो मोनाबिलियाव आरो बांसिन जाबावगोन। गामिनि रायजो नाङै दिनै बैसागो बोथोरखौ मागिदो रंजादो जों गासै बोराइ बेन्थ' सेंग्रा सिख्ला जयै जोङो खाम सिफुं जथा सेरजा लानानै जोङो मोसादो मागिदो। बे जों गोदोनिफ्रायनो रंजाबोदों, जों उन्दै समनिफ्रायनो जोङो रंजाबोनानै दिनैसिमाव लागै जोङो माने रंजागासिनो दङ आरो। बिराद गोजोननाय मोनदों जोङो जे बैसागो बोथोराव जोङो जयै गामि नाङै रंजानो मोनदो, बिनि थाखाय बिराद गोजोनदों आरो। माबायदि गोसोआव नोंथांमोना माबायदि मोसादो दा इयाव? गोसोखौ पुरा हगारसारदो, गोसोआव जेबो लायाखै, जेरै माने गोसोआव रंजानो लुबैदो बेफोरबायदिनो जोङो रंजादो आरो। दा सिगांनि समावबो मोसाबोदोंमोन जोङो, सिगां उन्दैनिफ्रायनो बुंजायो आरो जोङो बैसागो मोसानायाव जों उन्दैनिफ्रायनो मोसाबोदो आरो। जिहेतु बेयाव बिहाव बिखुनजो जानाय सोमोन्दो जोङो थेवबो माबायदि मोनदों? थेवब्लाबो जोङो माने बैसागो होननानै जोङो बेखौ सानथ'वाखै आरो जे बैखो आं बिहाव जायो बा बैखो आङो बेवाइ जायो बिदि सानथ'वाखै आरो। माने गोसोआव रंजादो नालाय पुरा हगारसारना मोसादो आरो। ओरैबायदि हेपि माने सोरखौबा बिहाव जानायखौ जों लाजिनो रोंलाया आरो, गेदेरफोर जानायखौबो लाजिया माने लोगो हिसाबै जमा जमा आखाइ हमलायनायखौथ' दोनथ'बाय देसोन जों गोजानाव, माने बहुत हेपि आरो बयखौबो सनमान होलायो, गोदोरानो जा फिसायानो जा माने हेपि थायो मोसायो। बुंनांला आरो गासैबो हौवा हिन्जाव बिहाव बिखुनजो जानाय एबा बिबोनां जानाय, सोरखौबा मा होनो दा फंबाय जानाय माने लाजिनायबो मोनो जोङो, माने इसा बुंफ्लां मोनाखै नालाय दिनैसो फार्स्ट टाइम, ओंखाय माने सिंनिफ्राय ओंखारा जादोंलै बाथ्राफोरा। गलबेरा गामिनि जानानै जों गासै रायजो राजाफोरनिफ्राय जानानै बड'सा निउससिम जोंनिसिम फैनायनि थाखाय साबायखर बावबाय। आरो जों साहा गलबेरा गामिनि जोङो गासै रायजो राजा नाङैनो माने रंजादो आरो बैसागो मागिदो गामिनि जानानै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला जमा लोगो नांनानै गासैबो रंजादो आरो। माने सोरखौबा बिहाव जायो, सोरखौबा बेवाइफोर जायो, बिगुमै जायो, बिबोनां जायो।